आग्रामा महिलारि बिथाङा पलिटिकल स्टेटमेन्ट होदों। बिथाङा गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय जिखि बाथ्रा बुङा मानो बेबायदि समाव हाब्रु सारलायनानै सोरखौबा दाय होनानै सोरखौबा माने बदनाम होनानै गावनि राजखान्थि मुलाम्फानि लानायनि बियो सम नङा। जातिनि सार्थआव बयबो माहारियारि आफादा दिनै इउनाइटेडलि एबसुआ हांख्रायनाय बायदि बयबो आफादफ्रा जयै लोगो नांनानै लार्जेस्ट पपुलेशन लार्जेस्ट भटार सिक्स शिड्यूल आरो नन सिक्स शिड्यूल जोंनि सिक्स शिड्यूलनि जि स्पिरिट जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि पलिटिकल जि राइट बेखौ टटेलि माने गैया खालामनानै दिनै बिथांमोना जि दादों जों बेखौ टटेलि रिजेक्ट खालामो। जों अपोज खालामदों। क'क्राझाराव मोनबा, चिराङाव मोननै, बाक्सायाव मोनब्रै, उदालगुरियाव मोनब्रै आरो बेखौ जोङो गोजोननायबो फोरमायदों। नाथाय दिनै क'क्राझार लकसभा समस्तिखौ एसटि खालामखांनायनि उनाव जिखिनि जोंहा मोनब्रै माने लकसभा दाखांनायनि उनाव जिखिनि उदालगुरिनि मोनब्रै आरो गरेस्वर आरो तामुलपुर सयता जि बिधानसभा समस्ति दंमोन बेखौ आलादायै उदालगुरि लकसभा बिमुंजों दानायनि थाखाय जि जोंनि दाबि दंमोन बे दाबिखौ दिनै बोखारनानै दाबिखौ गैया खालामनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया दरं मुंजों 11टा लकसभा माने 11टा बिधानसभा समस्तिजों मोनसे लकसभा लार्जेस्ट पपुलेशन लार्जेस्ट भटार सिक्स शिड्यूल आरो नन सिक्स शिड्यूल जोंनि सिक्स शिड्यूलनि जि स्पिरिट जोंनि राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि पलिटिकल जि राइट बेखौ टटेलि माने गैया खालामनानै दिनै बिथांमोना जि दादों जों बेखौ टटेलि रिजेक्ट खालामो। जों अपोज खालामो आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै उदालगुरियाव मोनसे कअर्डिनेशन कमिटि दानानै एबसु थुनलाइ आफाद गासैबो मोनसे हाबाफारि धरना आरो माने बायदिसिना हाबाफारि सोलिगासिनो। फैबाय थानाय समाव बियो जइन्ट मेम'रेन्डाम जागोन। दा बे बाथ्राखौ जोङो स्पष्टयै क्लियार खालामो आरो जों बुंदों जे 15टा बिधानसभा समस्तिनि मानो मोनद'ल' एसटि रिजार्भ मोन 10 जानांगौ 60% दिनैनि तारिखाव जुदि 60-70% बिटिसिनि 40टा समस्तिनि 30टा रिजार्भेशनखौ नायोब्ला मोनबा अपेन मोनबा जेनेरेलखौ नायोब्ला बे हिसाबाव आरो भारतनि संबिधाननि बेबस्थानि सिङाव बे माने सिक्स शिड्यूल एरियायाव बिटिसिआव बिटिआरआव जोंनि रिजार्भेशना बारायनांगौमोन नाथाय बिथांमोना बारायहोआखै। दा बेखौ लानानै राभा हासङाव जुदि बारायोब्ला वेस्ट कार्बि आंलंआव बारायोब्ला जोङो मानो बारायनो हाया बे जोंनि दाबिया दङ। दा बेखायनो जोंनि स्टेन्डआ क्लियार। गहपुरा एसटि जानांगौ, मरिगावआ एसटि जानांगौ, दिनै सतिया, ढेकियाजुलि आरो गुबुन गुबुन कार्बि आंलंनि गुबुन गुबुन ओनसोल बा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जि मोनसे दाजाब दानख'नि बेबस्था दङ बेखौ जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो क्लेम्स एन्ड अबजेक्शनाव होगोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव जेसेबां रायजो राजानि अभिजुगफोर दङ दिनै जों बेयाव खोनासंदों आरो बेयाव जिखिनि मडिफिकेशन जिखिनि कारेक्शन जिखिनि जोंनिफ्राय क्लेम्स आरो अबजेक्शन होनांगौ इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जोङो 10 तारिखआव जोंनि गासै आफादफ्रा मेम'रेन्डाम साबमिट खालामगोन। 9 तारिखआव गासै बर'नि माहारियारि आफाद मिरुनि बेखौ लानानै जोङो सावरायगोन आरो 11 तारिखनि सिगां जोंनि मेम'रेन्डामा क्लियार जागोन आरो 20 आरो 21आव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ जोङो लोगो हमगोन। प्रयजन जायोबा जि पर्यायनि जोङो माने विथड्र खालामनांगौ प्रटेस्ट खालामनांगौ बे गासैबो हाबाफारिखौ खालामनो थाखाय एबसुआ रेडि। जातिनि सार्थआव माहारिनि राजखान्थियारि मोन्थाय बड'लेण्ड आन्दलननि जारिमिन बड'लेण्ड आन्दलननि मर्यादा बिथाखौ जोङो माने स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै बड'फानि जे आन्दलन 6 बोसोरनि बिएलटिनि जे आन्दलन एबसुनि आन्दलन एनडिपिनि आन्दलननि गुदियावनो दङमोन राजखान्थियारि मोन्थाय आरो बिएसि बिटिसि बिटिआर दिनै जों मोनदोंब्लाबो दिनै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव जों जुदि सेकिउर्ड नङाब्ला जों जुदि रैखा कबच मोनाब्ला जोंनि डमिनेन्सआ जोंनि जायगायाव थायाब्ला जोंनि राजनितिक अधिकार क्षमताखौ जोङो जुदि माने बेखौ माने सालायनो हानाय बेखौ जोङो नेतृत्व होनो हानाय क्षमताया जोंनियाव थायाब्ला जोङो मोनसेल' माने राइटजों जोंनि गणतान्त्रिक देशनि देरसिन बे हादोराव संबिधानाव अधिकार होनायखौ जों एन्जय खालामनो हायाब्ला जोंनि फैबाय थानाय भबिसतआ मालाबाबो गोजों जानाय नङा। बे बाथ्राखौ जों स्पष्ट बुंदों। आग्रामा महिलारि बिथाङा पलिटिकल स्टेटमेन्ट होदों। बिथाङा गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय जिखि बाथ्रा बुङा मानो बेबायदि समाव हाब्रु सारलायनानै सोरखौबा दाय होनानै सोरखौबा माने बदनाम होनानै गावनि राजखान्थि मुलाम्फानि लानायनि बियो सम नङा। जातिनि सार्थआव बयबो माहारियारि आफादा दिनै इउनाइटेडलि एबसुआ हांख्रायनाय बायदि बयबो आफादफ्रा जयै लोगो नांनानै खामानि मावगासिनो दङ। बिटिआरनि जायफोर आन्सलिक राजनितिक दल दङ
माने रिजनेल पलिटिकेल पार्टि BPFआनो जा UPPLआनो जा बिथांमोननि जि माने स्पिरिट बियो इउनाइटेडलि गावबागाव प्लेटफर्मनिफ्राय जि जोंनि दाबि दङ जोंनि जि राइट्स एन्ड प्रिभिलेज दङ बेखौ हमथानानै लाखिनाय बिनि मोननायनि थाखायसो खामानि मावनांगौ दा बे समाव सोरखौबा रायनानै सोरखौबा बदनाम होनानै आंहा पलिटिकेल माइलेज मोनगोन बे बाथ्राफोरखौ मेलेमाव लाबोयैआनो मोजां आरो बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं खावलायदों जोङो बे समाव माने मोजाङै फाइट खालामनांगोन मोजाङै जुजिनांगोन आरो आं बे बाथ्राखौबो खावलायगोन जे फैबाय थानाय 2024नि इलेक्सनाव जोङो नन पलिटिकेल पार्टि बेयाव जेसेबां आफादफोर ज' जादों जोंहा खुनु पलिटिकेल इन्ट्रेस्ट गैया नाथाय जाय हान्जाफ्रा पलिटिक्स खालामदों पलिटिकेलि जायफोरा खामानि मावदों आं बिथांमोनखौ खावलायगोन जे माने बर' हारिनिफ्राय क'क्राझार लकसभायाव बा उदालगुरियावनो जा मोननैबो लकसभायाव सासेल' केन्डिडेट दिखांनानै भारतनि पार्लियामेन्टआव देरहाहरनानै बर' हारिनि इउनिटि बर' हारिनि मर्यादा बर' हारिनि आइडेन्टिटिखौ लाखिनानै पलिटिकेल राइट्सनि थाखाय खामानि मावनोसो आं खावलायगोन दा बेखायनो बे हाबाफारिखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया मावदों आरो जोङो जि दाबि होदों इलेक्सन कमिसन अफ इन्डिया माखासेखौ खोनासंदों माखासेखौ खोनासङाखै उदालगुरिखौ दरं बानायदों बिनि सायाव जोङो प्रटेस्ट खालामो बेखौ रिजेक्ट खालामो आरो बेखौ जों फिन इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो दाबि होगोन दा बेखौ लानानै पलिटिक्स खालामनांगौ होननानै आं सानाखै आरो बिनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो बयबो बेबायदि बदनाम होलायनाय बेबायदि मुं सुलायनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय आं बयखौबो खावलायदों बेयो दिनै बर' हारिनि इउनिटिनि सम आरो जों इउनाइटेडलि खामानि मावनायासो जोंनि हारिनि खौसेथिनि नेरसोन जागोन आरो बेखौ जुजिनानै लाबोनो हायोब्लासो हारि नाङैनो भबिसत जोङो सिकिउर जागोन आरो रैखा BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com